समाव आङो कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एस'सिएशननि जानानै गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावग्रोदों। मानो होनोब्ला जोंहा 24 तारिखनिफ्राय सेप्तेम्बरनिफ्राय दिनै 6 तारिख अक्ट'बरसिम जोङो कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एस'सिएशना मोनसे खेला होदोंमोन, फुटबल खेला। बेयो जाहैबाय कसुगाव चेम्पियन्स ट्रफि। दा बियो दिनैहाय फाइनाल खेला जानानै थांबाय आरो दिनैनि बे फाइनाल खेलायाव गेलेदोंमोन जोंमा एफसि क्लाब आरो जोंहा बनजार एफसि। दा रिजाल्ट हिसाबै जोंहा मा होनो कसुगाव चेम्पियन्स ट्रफिखौ बनजार एफसिया आवग्रिनानै लानो हाबाय आरो रानार्स आप हिसाबै जोंहा जोंमा क्लाब फाथाखाथा बिथांमोनहा रानार्स आपखौ आवग्रिनानै लानो हादों। दा बे समावहाय आङो मोननैबो टीमखौ आं कासानि आफादगिरि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावहरदों आरो लोगोसे कंग्रेचुलेसनबो होदों। दा बे समाव दिनै जोबोद खुसि, मानो होनोब्ला कसुगावआव फार्स्ट टाइम जोङो कसुगाव चेम्पियन्स ट्रफिखौ होदों आरो बेवहाय गोबां राजा बिथांमोना दिनैहाय खेलाखौ नायनो फैदों आरो जोंखौ सापर्ट खालामफैदों। जोङो फार्स्ट टाइम जोङो बेबायदि मानसिफोरखौ नुनो मोनदों। मानो होनोब्ला खेलाया गोबां जालांदों, खिन्थु कसुगाव चेम्पियन्स ट्रफि बायदि खेला जाफेराखै बे कसुगाव आर.एन.डि. फिल्डआव। आरो स्पेक्टेटर्स अडियेन्स, गोबां अडियेन्स जादों, 10,000निबो बारा मानसिफ्रा बेवहाय नायफैदों। दा बेनि थाखाय जों कासानिफ्राय जोबोद रंजाखानाय मोनदों, मानो होनब्ला बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों आरो बिथांमोननि सापर्टनि थाखाय दिनै जोङो बे हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो हाबाय। दा हिसाबै जोंहा ट्रफिजों लोगोसे चेम्पियन्सनो जोङो 50,000 रां हरनाय जादों आरो लोगोसे रानार्स आपनो ट्रफिजों लोगोसे जोङो 30,000 रां बान्था हरनाय जादों। दा बिथांमोननो बान्थाया गिदिर खोथा नङा, खिन्थु बिथांमोना फैनानै मोजां प्लेयार्स बिथांमोना फैनानै बेवहाय पार्टिसिपेट खालामफैदों। जोंनि ओनसोलनि कसुगाव ओनसोलनि उन्दै गथ'फोरनि सिगाङाव बिथांमोना, रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथांमोना गेलेनानै गावसिनि स्किलखौ देखायफैदों आरो जोंनि इयुन जोलैनि गथ'फोरखौ बिथांमोना मोजां टेकनिकजों, मोजां स्किलजों बिथांमोना फोरोंलांबाय। बिनि थाखाय आरो फिन खेबसेबाव साबायखर बावबाय। खुंफुंनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंहा लाइमोनफ्रा, दानि लाइमोनफ्रा माखासे गाज्रि लामाजों आगान सुरलांदों। बै निसा बुस्थुफोर लानानै बेखौ जोङो बोरैहाय डाइभार्ट खालामनो हायो, खेलानि गेजेरजों जों बिथांमोनखौ डाइभार्ट खालामनो थाखाय, खेलानि फारसे आक्रोशन लाबोनो थाखाय जोङो नैबे हाबाफारिखौ मेनलि जोङो लानाय जादों। आरो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमायहरबावनो सानदों जे फैबाय थानाय समावहाय जोङो बेबायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन आरो नोंथांमोनखौबो जोंनि बे हाबाफारिफ्राव हेफाजाब होलांगोन मिजिंथिदों। खुलुमबाय। दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, एयार गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन।
500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि, सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।